खामानिफोरखौ लानानै जोंनि गेजेराव खालामफ्लांनाय गोरोन्थिफोरखौ जों मा गुबुन बयनोबो जोङो मा फोसावलाबायदों। बेनि सिगां साननानै नाय आइ आफा नोंथांमोन, जोङो बर' हारिनि गेजेराव बर'नि समाजखान्थि आयेन खान्थि बेफोर गोदो गोदायनिफ्रायनो दंबोयो। दिनैनि नैबे समाव जोङो पुलिस प्रशासननो सरकारनि सेराव माइनाव बाजारानो जोंनि गंसे न'खरा खोब मोनसे जोंनि सोलिनाय थासारियाव जोंनि न'खर बेंनायाव जौगानाया माइनावनि सायावनो सोनारो। आरो बेबायदिनो लाइमोनफोराबो दिनै बे बिथिंखौ नोजोर बोनानै मावनो गोनां जिखिनि खामानिफोर दं बा गावसोरनि इयुनखौ लानानै आरो फैबाय थानाय इयुनफोरखौ लानानै मावलांनांगौनि गोबां मोनसे मावनांगौ हाबाफारिफोर दङ। जिहेतु बेबायदि मोनसे सावरायनाय गुवार बियाबनि जि मोनसे लाइमोन आरो माइनावनि मावबादा बेबायदि सावरायनायाव जोंनि थाखाय खोब गोनां होननानै आं सानो। जों साफ्रोमबोनि थाखाय दा लाइमोन आरो माइनावा जुदि जों गावखौ सोलिनाय थासारियाव बा गावखौ दैदेनलांनायाव जों गावखौ आबुङै रोखायै बुजि मोनोब्लासो धोरोमारि बिथिङावनो जा, हारिमुवारि बिथिङावनो जा, सोलोंथाइनि बिथिङावनो जा बा गावखौ गाव हिसाबै दैदेननो थांनायाव जि मावनांगौ बैफोरखौ जों बुजि मोनोब्लासो मावनो हागोन। आरो बेफोरनि फोरमायथि आरो मोजां बाथ्राफोरखौ सावरायनो थाखायनो बेफोरबायदि मावबादानि जोबोद गोनांथि होननानै आं सानो आरो बे खोथाखौ बुंनो थाङोब्ला जोङो गासैनिबो बिथिङाव बुंजाया, माखासेया हयथ' जों बेलें जादोंखौनो होनो नांगोन। मानोना माखासे बिमा आरो बिफा बा न'खरनि दिथागिरिफ्रा गावनि गथ'फ्रा बबेयाव थांदों, बिसोरो मा मावहैगासिनो दं, बा दिनै बहानिफ्राय बियो फैखो आरो मानो एसेबां गोबाव जाखो, बे बिथिङाव बिसोरो हयथ' नोजोर बोनाया एसे खम जादों। आरो न'खराव जोंनि जि जौगानायनि मोजां मोनसे थासारिफोर आरो गावहा गावखौ दानो थांनायाव सासे गथ'आ माबायदि जानो नांगौ बेफोरनि गुबै गियानखौ धोरोमजों लोगोसे गावनि गुबै माने सुबुंथिनि सासे मानसि जानो थांनायाव माबायदि गियानखौ होनो नांगौ, बेबायदि गियानखौ जों बिमा बिफा जानानै होनो हायैयावबो जानो हागौ। आरो समाजनि सोरबिथिङारि माखासे माने थासारिफ्राबो बेबायदिनि सायाव गोहोम खोख्लैयो, बेबायदिखौ आं सानो। सासे बिमाया बा जों बे आइजोआ आरो सासे माइनावा धोरोम सिबिनायाव जों ओरैबायदि जानो हानो नांगोन जे धोरोम नङाब्लाथ' जों गावखौ दैदेननो थांनायाव बा इसोरनि सेराव फोथायनाय गैयाब्ला जों गावखौ दैदेननो थांनायाव जों गावखौ फेलें होननानै साननो नांगोन। मानोना इसोरनि सेराव खुलुमनाय माने गावहा गावखौ सोलिनाय थासारिखौ दिथो मोननो, सान्थौ सानस्रिखौ एसे सोरजिलु गोसोखौ सोरजिनानै लानो हानायनि बियो मोनसे इसोरनि सेराव गंग्लायनायजों लोगोसे बिनि गोसोआव सानखांनाया फैयो। दा बे हिसाबै धोरोम सिबिनायाव जों माइनावफ्रा बिमाफ्रा ओरैबायदि जानो नांगोन जे जोंनि न'खरनि सानफ्रोमबोनिबो बावसालियाव जोङो आलारि बाथि फोजोंनायजों लोगोसे गावनि गथ' गथायखौ खुलुमनायाव लाफानायजों लोगोसे आरो बेबायदिनो जों मा बोसोनबानि गियानफोर दिनै एसे गाबोन एसे जोङो फंफा फिसा फिनला बाथ्राफोरखौ खुलुमनायाव, थानायाव, जानायाव, जोंनि सोलिनायाव जुदि जों बेफोरखौ एसे एसे बुंदेरलांबाय थायोब्ला जोङो सासे गथ'खौ मोजां लामा दिन्थिनायाव फेलें जाया होननानै आं सानो आरो बे बिथिङाव खोब साननो गोनांबो लाजिथावनाबो जानानै फैदों दिनैनि नैबे समाव। जा आं खायसेखौ ओरैबायदि होननानैसो सानो आरो जायफोरा बेबायदि लामाजों थांदों बिसोरबायदिया खायफाया गावहानो जानो होननानै जानाय। मानोना बिसोरबायदि हिनजावफोरा गावनि न'खरनि, गावनि गथ' गथायनि फारसे जेबो सिन्था सरसा गैया, बा गावहादि सासे बिमा जाबाय, गावहानोदि फिसाय दंखायो, बेबायदि मोनसे माबाखौ बिसोरो गोसोआव रोखायै हयथ' नाजावनानै लानो हायै बिमाफोर, बा गावहा नंथारि मोनसे माबाफोरजोंनो लानानै गावखौ जाथारि मोनसे लामाखौ संदाननानै लानाय होननानै आं सानो आरो हौवाफोरनि बेलायावबो बेनो। खायफा हौवाफोरा ओरैबायदि दङ जे बिसोरो गावनि हिनजावनि फारसे जेबो मोनसे सिन्था सरसा थाया, न'खराव नोजोर होआ जे मा नांगौ मा नाङा, गावनि बिसिया मा लुबैयो बिनि फारसे जेबो जोथोन थाया, न'खरनि आंखाल अभिजुग जेबो मिथिया, गथ' गथायनि फारसे नोजोर लाया। बेबायदि हौवाफोरनि गोसोआवनो बिदि सानखांथिया फैयो होननानै आं सानो आरो जिहेथु बिसोरो रायजो जानायाव गावसोरखौनो सानैजों गंसे न'खर हिसाबै गावखौ दैदेननो थांनायनि मोनसे थांखिया बिसोरनि थाखाय आबुं नङा होननानै आं सानो आरो आं बेखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि जि बिमाफोर आरो बिफाफोर, गावजों गाव बिसि थाखानाय, फिसाय थाखानाय हिनजावफोरा खारफालांनाय दोनखारलांनाय, बेबायदिनिफ्राय जुदि गोजान जायाब्ला
जोंनि जोनोम होखानाय फिसाफोर आरो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफोरनो जोङो मोनसे गाज्रि थासारि मोनसे खिथिलांनो थांगासिनो दं आरो बे थासारिया जुदि सोलिबाय थायोब्ला जोंनि गेजेराव ओरैबायदि मोनसे सम फैगोन जेराव जोङो जिखुनु बिथिङावनो उनफिननो गोनां जागोन जोंनि गथ' गथायफोरखौ लानानै जोङो फिउचार मोनसे जौगानायनि जोङो बाथ्राखौ जों साननो हानाय नङा होननानै आं सानो आरो आं ओंखायनो खावलायदों जे जोंनि जिखिनिया जालांनायनि उनाव दानि जि सोलिबाय थानाय बिथांमोना जाहाथे गावनि न'खरखौ न'खर होननानै गावनि फिसायखौ फिसाय बायदि सिबि गावनि बिसिखौनो गावनि असे बिसि बायदि गाव गोसोनि लुबैनाय बायदि साजायनानै गावसोरनि न'खरखौ जाहाथे दैदेननो नाजायो फिसाफोरखौ दैदेननो नाजायो समाजनि थासारिफोरखौ जाहाथे थासारिफोरजों गोरोबनानै समाजजों दैदेनजायो आं बेखौ खावलायदों आरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय